आङो मन्थ्रि जाफिननानै सुजुगफ्रा मिलायजोबोब्ला 50 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होननानै आं दिनै खोथा होदों। हिरिम्बा हालामारि 12थि गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारिया दिनै जोबथि सानाव आगान होबाय। तामुलपुर जिल्लानि थाइगिरखारि चक बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव थांनाय 22 जानुवारिनिफ्राय जागायनाय हाबाफारिया दिनै जोबथि सानाव आगान होबाय। दिनै जोबथि सानाव फुंबिलि समाव बाथौ थानसालियाव मोन 12 गामिनि आरज हानजाखौ लानानै गौमा आरज हाबाफारि लानाय जायो। गौमा आरजआव बाहागो लायो तामुलपुर ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोन समाज सिबियारि समनाथ बसुमतारिया। बेजों लोगोसेनो हिरिम्बा हालामारि 12थि गोथार बाथौ आफादनि आफादगिरि दैथुन बर'नि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव गेवलां मेल जिरायनाय जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों आसामनि रोगाथाइ बिफाननि मन्थ्रि चरण बर'आ। लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि बाहागो लाबावदों दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावगिरि अलंबा बब्रुबाहन स्वर्गियारि। मख'जाथाव आलासि महरै बाहागो लादों गागि लिरगिरि रमाकान्त बसुमतारि, 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA महेश्वर बसुमतारि, 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि बारग' MLA इमानुएल मुसाहारि आरो गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बेजों लोगोसेनो दिनै जोबथा हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि इलिसा बर'आ। आसामनि रोगाथाइ बिफाननि मन्थ्रि चरण बर'आ फैगौ बिसायख'थियाव देरहायोब्ला 50 लाख रां दान होनायनि खोथा बुङो। फैगौ 10 फेब्रुआरियाव BTC एकर्ड डे खुंफुंनो लानाय हाबाफारि आरो आयदाफोरनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनानै होयो मन्थ्रि चरण बर'आ। गिबियावनो आङो गोथार बाथौ सानजों जिहेतु लोब्बा लाखिनानै बेवहाय 6 दिननि जि हाबाफारि खुंदों, बेवहायनो गोथार बाथौ साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिदों। आं दिनै फार्स्ट टाइम फैदों बेवहाय आरो बाथौ सानाव बेबायदि मेला आंनि थाखाय फार्स्ट एक्सपिरियेन्स, फैनानै खोब गोजोनदों। दिनै बेवहाय हाग्रामा मैलेर सार बिथाङा फैनांगौमोन, नाथाय बिखेक खारनाव फैनो हायाखिसै, बिथां जानानै आं फैदों। आरो बेवहाय कमिटिया मानगोनां जोंनि BTC निफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ बिनानै मोनसे मा होनो मेम'रेन्डाम होदोंमोन। दा बेखौनो लोब्बा लाखिनानै आं फंनैसो बाथ्रा बुंबाय। निस्सय जोंनि साराबो बेवहाय माबा मोनसे होगोन आंनोबो बुंहरदों। आरो जिहेतु आंबो मन्थ्रि हिसाबै समा दा बिराद सर्ट जाहैबाय, सम गैला। बेवखायनो आङो बुंबायखि फैगोन बोसोराव आङो मन्थ्रि जाफिननानै सुजुगफ्रा मिलायजोबोब्ला 50 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होननानै आं दिनै खोथा होदों आरो। जेराव बियो बेहाय मोननै बिदों, मोनसेया जाहैबाय थानसालि, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय दौरिफोरनि थाग्रा न' होनदों। बे मोननैयाव बबे मोनसेयाव बिथांमोना हास्थायो बिदिनो होनसै। दासिमबो जोङो पार्टियाव रायलायथ'वाखै टिकेटनि खेथ्रआव। जोंहा फैगौ 10 फेब्रुआरियाव BTC एकर्ड माने सान दङ, BTC सुक्ति सान दङ। बे सानखौ जोङो खोब मोजां फालिनो नागिरदों आरो बेवहायनो थांनाय इलेक्सन समाव जों जायफोरखौ रायजो राजानि सिगाङाव माने प्रतिश्रुति होदोंमोन, खोथा होदोंमोन, नैबेफोरनि गासै खामानिखौ बेदिनखालिनो जोङो रायजोफोरनि गेजेराव मावफुंनो थाखाय जागायजेननो नागिरदों। ओंखायनो बे सानाव जोङो जोंनि BTC नि गासै 10टा साब डिभिजनाव खमावबो माने 20,000 30,000सो मानसि लानानै नैबे हाबाफारिखौ जों जागायजेननो नागिरदों। आरो नैबे हाबाफारिया जागायजेनखांबानो जों राजनितिक दिगाव एबार जों सावरायसिगोन, बिनि उनावसो जों बुंनो हासिगोन। मैयानि CWC आव मा सावरायनाय जादों? मैयानि CWC आव बेनो जे 10 अक्ट'बराव खुंनो गोनां जि बड'लेण्ड एकर्ड, 10 फेब्रुआरियाव खुंनो गोनां जि बड'लेण्ड सुक्ति सान, BTC सुक्ति सान, बेखौ जों बोरै खुंगोन बिनि सायावनो जों सावरायनाय जादों आरो। दा बेवहाय जोङो ओरैबायदि लादों, सानसेनि हाबाफारि। बेवहाय जोंना फिरफिला बिरनाय थागोन, हादोरनि फिरफिला, बेनिफ्राय मुंख्लंफोरनो बावनाय थागोन, जोंनि बड'लेण्ड जायफ्रा मुंख्लं जाबाय। बिनि उनावहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै कुइज कम्पिटिसन थागोन, एक्सटेम्पर स्पिच थागोन। बिनि उनावहाय चिफ गेस्टआ स्पिच लाखिगोन। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय थांनाय इलेक्सनाव BTCआ जि मोनबा गेरेन्टिनि खोथा बुंदोंमोन, हा फाट्टा राननाय, नैबेखौ जोङो होजेनगोन। मोनसेया जाहैबाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो माबानो थाखाय मा होनो गाव गावनि माने संस्थापनखौ गायसननो थाखाय जोङो 2 लाख थाखानि जि अनसुंथाइ होगोन होनदोंमोन, बेखौ जों जागायगोन। मोनसेया जाहैबाय आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप, बिथांमोननो अनसुंथाइ होगोन होनदोंमोन, बेखौबो जों जागायगोन। मोनसेया जाहैबाय ओमफ्राय जोंना जायफोरनाखि सिनियर सिटिजेनफोर, बिथांमोननोबो अनसुंथाइ होनो गोनां, बेखौबो जों जागायगोन। आरो बेनिफ्राय जोंना जायफ्रा अंगहानिफोर,
बिथांमोननोबो अनसुंथाइ होगोन बेखौबो जों जागायगोन। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय थांनाय 17 जानुवारियाव जालांनाय जि जोंनि बागुरुम्बा मोसानाय, जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय जेसेबांफ्रा मोसाहैदोंमोन बे मोसाखावरि दामगिरिफोरखौ गाव गावबागाव साबदिभिजनाव आथिखालि बरायनाय जागोन। आरो बेनि बादै बिटिसिनि अनगायैबो अनेकफोर दङ, बिथांमोनखौबो जोङो हारिमु डिपार्टमेन्टनि जुगिदि गाव गावबागाव जिल्लाफोरजों जों कन्टेक्ट खालामनानै बिथांमोननोबो मोनसे मा होनगोन बेखौ मान बावनाय मोनसे जों माबा फाथायहरगोन। नैबिदि हाबाफारि लानाय जादों।